खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 4 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 17 कार्तिक दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै थुलुंगाजों लोगोसे रागाया बांनो हागौ। खामानि थिलियाव लुबैनाय फिथाइ मोननो थाखाय नोंथाङा गोब्राब खामानि मावनांगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय खरसायाबो बांनो हागौ। नखराव दावराव-दावसि जानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। रमान्टिक सोमोन्दोआव एसे जानथाय थानो हागौ, नाथाय धैर्य लाखि। थासारिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै फोथायथि थागोन, नाथाय हाखु-दाखु जायोब्ला खहा जानो हागौ। नोंथांनि कष्टखौ खामानि थिलियाव सिनायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि फैगोन। नखराव सोरनिबा बुंनाया नोंथांनि गोसोनि साननायखौ दुखु होनो हागौ। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। उन्दुनायनि आंखाल जानो हागौ। गावनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मिथुन राशि। दिनैनि सानथांखिफोरा लासै-लासै दावगागोन, जायनि थाखाय नोंथांनि गोसोआव बेले-बेजे सोमजिनो हागौ। खामानि थिलियाव सांग्रां जानानै खामानि माव। रांखान्थियारि थासारिया एभारेज थागोन। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा एसे मेंनाय मोनदांनो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलि जाखांनायनि उनाव थासारिफोरा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कर्क राशि। दिनै माखासे गोजाम बाथ्राफोरनि थाखाय नारसिननाय जानो हागौ। खामानि थिलियाव बादायलायनाया बांगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्राङै आगान ला। नखरनि सोरबा सासेजों फारागथि जानो हागौ। फिसा-फिसौ सावस्रिनि जेंनाफोर जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव नोंथाङा माबा मोनसेनि थाखाय गोसो बायनाय जानो हागौ, नाथाय थासारिया थाबैनो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि सिंनि गोहोआ गोख्रों जागोन, नाथाय गोसोआरि दिदोमथि गैयैआ बांनो हागौ। खामानि थिलियाव लोगोफोरनि गोसोआ एसे गोरा नुनो हागौ। रांखान्थियारि हालोदआ समानथि थागोन। नखराव माखासे जिंगासिनायजों लोगोसे सुखु-गोजोन थागोन। उदैजों सोमोन्दो गोनां सावस्रिनि जेंना जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोरोन्थि गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा खामानिनि नारसिनथायनि थाखाय नारसिननाय मोनदांनो हागौ। सानथांखिफोराव एसे गोबाव जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया गोनांथार। नखरनि आबहावाया नर्मेल थागोन। सावस्रि मोजां जागोन, नाथाय मेंनायनिफ्राय गोजानाव था। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनाय थानो हागौ, जायखौ रायज्लायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन, नाथाय सांग्रांथि गैयैआ खहा खालामनो हागौ। खामानियाव गोदान खाबुफोर नुजागोन, नाथाय सांग्रां जानानै थिरांथा ला।
रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ, नाथाय खरसायाबो बांनो हागौ। नखरनि देरसिन सोद्रोमानि बोसोन होनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै जेंना गोनां जानो हागौ। नोंथाङा खामानियाव नारसिननाय मोनदांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नखरनि सोरनिबा बाथ्राफोरा नोंथांखौ दुखु होनो हागौ। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो, मानोना खर' सानाय एबा उन्दुनायनि आंखाला जेंना जानो हागौ। सोमोन्दोआव दिदोमथि गैयैआ जाथावना, नाथाय धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइया फिथाइ मोनगोन, नाथाय फिथाइया गोबाव जागोन। खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरजों नोंथाङा दावराव-दावसि जानो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव सैथोथिखौ लाखि, अब्लासो सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मकर राशि, दिनै मोजाङै थिरांथा ला। बेरेखा हानजाफोरा खामानि थिलियाव सांग्रां जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दं। नोंथाङा नखरनि सोद्रोमानि सायाव साननो गोनां जानो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जानो हागौ। थासारिखौ धैर्य आरो गोजोनजों सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि गोसोआ एसे गोजोन गैयै जागोन। खामानि थिलियाव गोजौ गाहाय जानो हागौ। रांखान्थियारि महरै साना एभारेज जागोन। नखराव माखासे दावराव-दावसि जानो हागौ, नाथाय मोनाबिलिसिम बारहावाया मोजां जागोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोसोआरि सोमोन्दोआ बांगोन, नाथाय सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मीन राशि, दिनै गलाय-गथाय सान जागोन। एभारेज फिथाइजों लोगोसे खामानियाव बांसिन नाजानाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखि। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोसो गोरोबलायनायनि उनाव बुजिलायनाया बांगोन। जिउनि फारसे नोंथांनि नोजोराव मोनसे मोजां सोलायनाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।